हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन। भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौ अल प्रेस खालामना ला, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेसनफोरखौ नोंथाङा बयनिख्रुइबो सिगांग्रो मोननो हायो। भिडिअफोरा गोरोन्थिफोर जायोब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय। दिनै आं मानि सायाव आपडेट लानानै फैदों नोंथांमोना एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ टाइटेल एबा थाम्बनेइल नायनानै। दिनै आं मोनसे बर' आबुं सावथुननि सायाव आपडेट लानानै फैदों लोगोफोर। सोरां माल्टिमिडिया बेनारजों दिहुनजानाय आरो डाइरेक्टर मिजिं नार्जारीजों डिरेक्सन खालामजानाय बर'नि आबुं सावथुन। बे आबुं सावथुननि टाइटेलानो जाहैदों सिमां रायजो। आसा खालामो नोंथांमोना बे आबुं सावथुनखौ अनसायगोन होनना। बे आबुं सावथुनाव नोंथांमोना गोबां मुंदांखा आरो कमेडियान एक्टर्सफोरनि फाव खालामनायखौ बे आबुं सावथुनाव नुनो मोनगोन लोगोफोर। बे आबुं सावथुननि ट्रेलारखौ सचिन लाहारीआव आपल'ड खालामना होनाय जादों लोगोफोर। बे आबुं सावथुननि स्ट'री एन्ड स्क्रिप्टखौ लिरदों मिजिं नार्जारी आरो डाइरेक्शनखौबो मिजिं नार्जारीयानो खालामदों। बे सिमां रायजो आबुं सावथुनाव नोंथांमोना गुबै फावखौ खालामनाय नुनो मोनगोन मोगथां, बिथराइ, मिजिं, निजोम, रनजिल, तरुन, फालेसन, रिंखां, अजय कुमार आरो नोंथांमोना बे आबुं सावथुनाव गोबां बर'नि फावगिरिफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन लोगोफोर। सिमां रायजो आबुं सावथुननि सिंगारफोरानो जादों उत्तम आरो करुणा। मेकआप राकेश आरो मिडियन। भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय।